खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ उदालगुरि जोबथेसालिनिफ्राय सासे दायनिगिरिया खारखोमाना दं होननानै खौरां मोननाय जादों। खारखोमानाय दायनिगिरिखौ सियामल पाल होननानै मिथिनो मोननाय जादों। रायखांनो गोनांदि सियामल पालआ मोनसे मार्डार केसनि दायाव हमजानानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनानै थांनाय 2011 मायथाइनिफ्रायनो सियामल पालआ जोबथेसालियाव दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खारखोमानाय दायनिगिरिखौ पुलिसआ नागिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सोनाब बेंगल सिमायाव गंसे डाम्पार बेलथायदों। गसाइगावनि आसाम सोनाब बेंगल सिमनायाव बांद्राय बजा रोगानाय डाम्पारनि सिमा बारदों। थांनाय हराव सिमुलटापुआव कन्ट्रल खोमानायनि जाहोनाव गंसे डाम्पारा बेलथायदों। बिजेर गामिनि बरेन नार्जारिनि न'आव गंसे डाम्पारा बेलथायो आरो न'आव रावबो गैयैनि जाहोनाव बे जाथायाव रावबो जेबो जायाखै। बे जाथायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा डाम्पारनि खारनायखौ बन्द खालामनो खुंथाय सरकारखौ दाबि खालामो। दुलाराय आसामावनो रंजालि बैसागु बिहुनि रंजानायनि गेजेरावनो बिटिआरआव राजखान्थियारि दाङाबाजि। बाक्सा जिल्ला उदालबारियाव थांनाय हराव माखासे दुथाङा बिपिएफनि मावखुलिखौ सिफायदों। बिपिएफनि फिरफिलाखौ बुखुना गारो आरो गोबां मासिफोरखौ सिफायना गारो। इउपिपिएल मावथिया मावखुलि सिफायनायनि अजद बिपिएफनि आरो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अनसुमै खुंगुर ब्रह्मआ मुसलपुर थानायाव गसर थिसनदों। बे जाथायनि सायाव बाक्सा पुलिसआ नायसंनायखौ जागायो, नाथाय दासिमबो हमनो हायाखै। बिहाराव मोनसे जाफेरै जाथाय जादों। गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया सानै फिसाजोखौ बुथारदों। गुबुन बंस एबा फोलेरनि सेंग्राखौ मोजां मोननायनि थाखायनो गावनि फिसाजो सानैखौ खास्रि बिस्रियै बुथारदों अन्थाइ बिखा बिमा बिफाया। बे जाथाया जादों बिहारनि हाजीपुराव। 16 बोसोर आरो 18 बोसोर बैसोनि फिसाजो सानैया उन्दुबाय थानाय समावनो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया बुथारो। बे जाथायनि उनाव दायनिगिरि बिमाखौ पुलिसआ खानो हाबायब्लाबो दासिमबो दायनिगिरि बिफाया खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मनीषा बर'खौ बुथारग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ दासिमबो हमनो हायैखौ लानानै एजिपिनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीनि गोख्रों सोंथि। 100 घन्टा बारलांब्लाबो दासिमबो हमनो हायैखौ लानानै कास्टम बसुमतारीया सोंथि खालामनानै बुङोदि मनीषा बर'खौ बुथारग्रा दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै, बिनि थाखाय आसाम पुलिसआ फेल जाबाय नामा होनना। पुलिसआ दायनिगिरिखौ 100 घन्टा बारलांनायनि उनावबो हमनो हायैखौ कास्टम बसुमतारीया जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायो। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा ओनसोलनि बरगाव सापरि गामिनि मिथुन बर'नि फिसाजो पान्जाब बेंकआव साख्रि मावनाय मनीषा बर'खौ रुम भारायाव थांनानै देबाशिष कर मुंनि दुथाङा बुथारनानै गालाङो। उत्तर प्रदेशआव पुलिस आरो मिडियानि सिगाङावनो गेंस्टार अतीक आहमेद आरो बिनि फंबाय आशराफखौ गावथारदों। गेंस्टारनिफ्राय राजखान्थि मुलुगाव आगान होनाय अतीक आहमेद आरो बिनि फंबाय आशराफखौ पुलिस आरो खौरांगिरिफोरनि अन केमेरायावनो गलि गावना बुथारो। रायखांनो गोनांदि मेडिकेल चेकआपनि थाखाय लांबाय थानाय समावनो खौरांगिरिफोरनि सोंनाय फिननाय समाव उनफारसेनिफ्राय गलि गावो गेंस्टार अतीक आहमेद आरो बिनि फंबायखौ। मख'नो गोनांदि 2005 मायथाइयाव उमेश पाल मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायनि दायाव हमजानाय सानैखौ बिजिरसालियाव थिसननायनि सिगां मेडिकेल चेकआपआव लाबोनाय समावनो अन केमेरायाव बे जाथाया जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।